Hello guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव गासैखौबो बरायबाय। लोगोफोर दिनै आङो मैथ्रु बिबारजों अनला खारै संगोन आरोना। माने अनला जायैया जोबोर गोबाव जाबाय। दिनै माने मैथ्रु बिबारखौ जादों आरोना, थेवबो अनला जायाखैमोन। अनला जागोन आरोना नाजोंहाय। आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। अनलाया जा गोथाव मोनखायो आरोना, मैथ्रु बिबारखौ अनला जानो लुबैबाबो मोनजायाखैमोन। दिनै जासिगोन अनला। ओरैनोसो बाथोनफोर एवना जानाय जादों आरोना, अनला जायाखैमोन। बेसेबा गोबाव जाबाय आरोना। दिनै मैथ्रु बिबारजों नाजों अनला जागोन। जा गोथाव जाखागोन बियो। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांदो आरोना। आंनि अनला ओंख्रि संनायखौहाय गोथाव मोनो ना मोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। मैथ्रु बिबारखौहाय अनला खारैजों ना दङ, नायाबो लकेल आरोना, जा गोथाव जाखागोन। दिनै जाग्राया रावबो गैया, साथाम लोगोजों जब जागोन। बिदिब्लालाय नायलांबाय थादो लोगोफोरा। मैथ्रु बिबारखौहाय बासिग्रोनानै लानोसै आरोना। जा आराम गोरलै आराम गासै। सायखांबाय आं, सुनानै लानोसै। दैयाव ना सायलायनोसै, ना लकेल। मानो दावराव? नाजोंनो अनला जागोन दिनै। ना सायलायनोसै आंहा। थांगोन जाखादों। अरलायना नांदों ना खावैनानै माबाया नांदों। ना गिदिर गोदानै बाबा नाय लोगोफोर, अर जरायबाय आं, सारायखौबो जानबाय। ओमफ्राय दायोहाय आङो अनला ओंख्रिखौ संनो स्टार्ट खालामनोसै आरोना। सारायखौ आं देखायनो साराया फारसे आखाइ गैया आरोना, बिथिं दं बिथिं गैया। देनजारसो बेजोंनो बेसेबा गोबाव संबाय जोंहा। एख' नङा ना, जेबोथ' प्रब्लेम जाया नालाय, ओंखायनो गाराखै आरोना। बिराद मोजां बे साराया, थेलेब-लेबनो संनो बिराद मोजां, ओंखायनो गाराखै। नै मैगङा सुखांखाबाय, ओमफ्राय नै नाखौबो सायखांबाय आं। नाया बेखिनि आरो माने एसे दंखायो आरो ना एवफ्रामखानाय। र' देखायनो। नै बेयाव दंखा देरबावो आरोना। बेखौ दहाय फुङाव खावसे जानानै एवफ्रामना दोनदों, ओमफ्राय बेजोंहाय लगायनानै संनोसै। जोंहा दिनै जाग्राया साथामल'खा नालाय, बेनो गोबां मेरला आरोना। ओमफ्राय दायो आङो मैगंखौ होनोसै। साराया दुंबाय, मैगंखौ रहायग्रोनोसै आरोना। खारैजोंहाय मैगंखौ रहायग्रोनोसै आं। नैबे जाबाय खारै, ओमफ्राय नै खारैखौ होनोसै। अनला खारैसो नालाय खारै होखाबाय। खारै नालाय खारै आरोना, खारै नांजासे जानोबासो गोथाव, खारै नांजासेबासो गोथाव मोनजायो आरोना। बनाबो एसे अखा सिबाय थानाय नालाय, एसे अखा हाबाय थानाय नालाय एसे सिदोब जादों आरोना, जोंबांनो नागिराखै। नै बेखौ मैगंखौ रहायग्रोना लानोसै आं। खारै होबाय, संख्रि होनोसै। संख्रि होबाय, ओमफ्रायो बेखौ रहायग्रोनोसै आरोना।
लोगोफोर जोंहाना इसिङा खोमसि आरोना एसे खोमसि नुयो लाइट होदोंब्लाबो खोमसि नुयो आरोना एसे बारा स्रां स्रां नङा स्रां नुवाखै नै खोमसिसो ओमफ्राय नै लोगोफोर बेयावहाय नै ना गोरान दं ना फोरानदों नै मावा ना नै दै बानायाव ना मोननाय ना मावा जा मोजां मोजां आरोना फोरानबाय बेखौहाय ओंखायनो गाइखेरखौ फुदुङाखै आरोना फुदुंनोसै फुदुंनानै साहा लोंनोसै आरोना खामानि मावबाथाय साहा लोंनो लुगैयो आंना थांलाय फैलाय मावनायावनो गरदसे लोंनो लुगैयो आरोना गोजोननाय मोनलायो गाइखेरनि साहा मोनदोंबाथाय फैदो रेबेन आरोना दसे खोबबावनोसै गाइखेर फुदुंनाया जाबाय ओमफ्राय आं दायो साहा एसे दहायनि गेदा एसे दंमोन ओमफ्राय गाइखेरखौ होदेरबाय आरो आङो लासै लोंबायसो मैगङा जाबाय बरिया रेबबायानो नै दायो गेब्लेलांजोबखाजोबगोन बियो दै होनोसै आं खारैजों रुइखाजोबखायो आरोना गोदौबाय थाथोंसै आरोना साहाखौ लोंग्रोनोसै नै साहाया लोंनोसै गरमा गरम चाय बिस्कुट साहा लोंसै आरोना लोगोफोर साहा मोनलोंबाथाय मोजां मोनलायो मावनाय दांनायाव थांलाय फैलाय साहा लोङो आं गेजेर गेजेर थाबाथाय लोङो आरोना ओमफ्राय दिनै आरो गाइखेर दंमोन नालाय लोंबाय आरो नै अननि माइरंखौ सुखांखाबाय आरोना ओमफ्राय आं दायो बेखौ देनोसै आङो थबसियावनो देगोन आरोना लोगोफोर एसे लखा नालाय थबसियावनो देगोन आङो दिंखियाव देबाय थाला नै बेयावहाय देगोन आं बेयावनो एसेल'फोरखौ माने दिंखियाव देबाय थानो बायो आरोना थबसियावनो हारसिंबो लागायनो बानलु सामब्रामा होखाजोबखाबाय ओमफ्राय दायो अनल' देनांसिगौ एसेल'आ थबसियाव देखानाय ये है देखो हाथों का कमाल ये देग्राया एसे रेजें आरोना एसे इलिटबा मोजांसिन जायो थाबनो गेब्लेगोन थेवबो गेब्ले बेबायदि एसेफोरखौ आङो थबसियावनो देयो आरोना नै देग्राखौ सोलायबाय आं एबारनिया एकदम लहाखौनो लाबाय आं दानो गेब्लेगोन इदो इलिट नालाय थाबनो गेब्लेयो आरोना सिगांनि थबसिनि देग्रा खामानिया बेयो आरो बेयाव मोननाय लोगोफोर नै जाबाय आंना देनाया अना नै बरिया गेब्लेदों आरोना जाबाय ओमफ्राय आं दायो नाखौसो एवफ्रामग्रोना लानोसै
ओंखामाबो मोनबाय आंहा नाखौ एवफ्रामनोसै बेयाव सारायाव बेयो दहायनि एवफ्रामखानाय बेदोंनो लगायगोन आरोना आङो Arma. नै नाया मेल्ला जाबाय नै मैगङा गोदौजोब्बाय आरोना दहायनिफ्रायनो गोदौदो ओमफ्राय आं दायो अनखौहाय होनोसै अराबो माबा दसेबा गोमोरो दसेबा जोङो अन होनोसै आं नै आं एख' होआसै आरोना दालि सालिबो होआखै आङो एसे केसारि दालि होयो नालाय आं होआखै आं एख' होआ होननानैनो खालि बिबारजों ओमफ्राय अनजों ना बिबारा खमसो जाबावदो आरोना आं एसे खालि खालायबासो मोजां मोनजायो मोजां मोनो आरोना खालि खालिबा खायसे आरो गोखा जायो होननानै जानो नागिरा आरो एसे खाले खाले होनाय एसे खाले जालायबासो गोथाव मोनो आरो जोंना हिन्जावफोरना जानानै दा रानबा गथा जाबावगोनसै नाखौबो होखानोसै एसे गरद नाखौबो होखानोसै ज्राव अनला अनलाहाय अनला नाजों मैदुफुल बिबारजों अनला गोदौबाय थाथोंसै गथा जालांबाय नै एसे आरो थिखांनोसै आं संख्रि सानायनोसै आरोना गोदौनानै गथासो जालायलांसिगोन संख्रि सानायनोसै आङो खारैबो संख्रिबो होबावबाय आं लोगोफोर ओमफ्राय सानायबाय आरोना ओमफ्राय जाबाय दायो नांबाय आङो नायफिनबावबाय खांनोसै आङो नै गथासो जालायलांसिगोन नै दायो आराम जाबाय आरोना दा सुगाबा आरो एसे रानबावगोनसै गथा जाबावगोन नै दाबोरसो जाखाबाय लोगोफोर मोनबाय आरोना आङो खांबाय दाबोरसे गोजो खांबाय खांबाय आङो मोनबाय नै दाबोरसे गोजो बेखौनो हरावबो जागोन सानावबो जागोन जा नै लोगोफोर अनला ओंख्रिया गुदुं दुङाखै दे नाखौ नुवाखैना नै नाया सिङाव दं ना दङ मेरला नै सिङाव दङ आरोना नाया नाखौ एसे देखायबाय बेनो जादों मैथ्रु बिबारजों नाजों अनला खारै लोगोफोर आंना ओंखामबो ओंख्रिबो मोनजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो जानांगौल'सो ओमफ्राय आं जानायखौ लाबाय थाला गोलाव जागोन ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोरा आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो आरो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सिगांग्रो सहैनो हायो आरो आंबो नोंथांमोननि अननायावनो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानो नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय